फिल्माथ' दा जोङो नामखौ डिसक्ल'ज खालामथ'वाखै किन्तु फिल्मनि बागै गोबां खोथा खोन्थानो हागोन एज इन गिबियावनो आं दिनैनि नैबे सान जिहेतु जों बिराद पजिटिभ मोनसे बुस्थुखौ लानानै जों दिनैनि डेखौ स्टार्ट खालामबाय बेनो जाहैबाय जों दिनै more than 100 saplings जोङो बिफां फुलि जों गायदों दिनैनि दिनाव जों बयनिबो थाखाय बिराद मोनसे पजिटिभ डे 100 of trees we planted already नैबे बेनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि जायबा प्रडाक्शननि जाय मेन जोंनि मेडाम बेखौ आङो साबायखर बावनो सानो मानोना बिथांनि थाखायसो दिनै जोंनि नैबे प्लेन्टेशना पसिबल जादों आरो नैबे गासिबो सारअन्थाइ प्रडाक्शन जिथु गोदानहै सारअन्थाइ प्रडाक्शन होननाय मोनसे प्रडाक्शन खुलिदों नैबे प्रडाक्शननिफ्राय बे इनिशिएटिभखौ लानाय जादों बिराद पजिटिभ बिकज नैबे सारअन्थाइ प्रडाक्शना जेरैबायदिहाय गोदान जेरैबायदिहाय दा जों सारअन्थाइ प्रडाक्शनखौ मोजांहाय फेदेरनांगोन फोलावनांगोन बेबायदिनो मोनसे सिम्बलिकेलि मोनसे नैबे बिफां गायनायखौ जों लादों मानो होनबा बिफां फांसेखौ जों गायना दोनोब्ला जाया बेखौ जोङो दै होनांगोन मोजाङै बेखौ जोथोन लाखिनांगोन बेबायदिहायनो सिमिलारलि जोंनि बे बिफाङा जेरैबायदिहाय गोदान आरो नैबे प्रडाक्शनाबो गोदान बे टुगेदारलि ग्र' जाथों होननानै मोनसे सिम्बल अफ काइन्ड एन्ड जोंनि नेचारखौ लानानै जों बे इनिशिएटिभखौ लानाय जादों माबायदि एक्साइटेड बिकज जोंनि इन्डास्ट्रियाव आं बांद्राय खामानि मावाखैबाबो एसे जिखिनि मावदों बिराद आलदा एक्सपिरियेन्स मोनसे मोनदों बेवहाय मानो होनोबा आं जेसेबांखि दिनैसिम मावबोबाय बेवहाय एज इउजुवेल जोंनि सोलिफुबाय थानायनि ससियेल मेसेज बा जोंनि गासिबो एज इउजुवेल स्टोरिखौ लानाय जायो किन्तु नैबे प्रजेक्टआ आंनि थाखाय बिराद स्पेशल मानो होनबा नैबे मुभिया जोंनि बर' हारिनि गोबां जिनिसखौ देखायनाय जादों बेवहाय जों 100 years बिफोर जोंनि आबौ आबैमोना जोंनि फरफादार्सफ्रा माबायदिहाय लिभलिहुड माबायदिमोन बिथांमोननि आरो बेखौ देखायनाय जादों आरो गासिबो बुस्थुआ माने लाइक रिक्रिएसन जागासिनो बेवहाय बिकज अलरेडि 100 yearsनि उनाव जों दङ बिकज बेफोर बुस्थुआ दा गैला किन्तु बेफोर बुस्थुखौ जों क्रिएट खालामफिननाय जादों बे बिराद मोनसे गिदिर खोथा मानो होनबा बेबायदि दा क्रिएट खालामफिननाया जोबोद खस्थ'नि खामानि थेवब्लाबो जोंनि प्रडिउसारा शी इज भेरि किन टु इट बिथाङा जोबोद गोसो होनानै बे खामानिखौ लादों आखायाव आरो बे बयबो बे खामानिखौ मावनो हाया आरो आइ एम भेरि ग्रेटफुल टु हार डेट बिथाङा बेखौ माने आग बारायबोदों आरो बेबायदि मोनसे सावथुन बानायनो थाखाय नोंनि रला मा आंनि रलखौ एक्चुअलि डिसक्ल'ज खालामथ'नो हानाय नङा सावथुनखौ बयबो नायनांगोन अब्लासो जोंनि नैबे सावथुना माबायदि मा जागोन बेवहाय बेखौ मिथिनो मोनगोन आरो